आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो मान आरो हामलायनायखौ बावगोरबाय खुलुमबाय बेखौबो गिबियावनो दा youth जेला youthनि प्रग्राम जायो जेरावखि जाया youthनि प्रग्राम बा लाइमोनफोरखौ लिंनानै जेला प्रग्राम लिङो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनो जों जेब्लाबो जिबनाव जुदि बयनिफ्रायबो गोल्डेन पिरियड होनो आरोखि बयनिफ्रायबो गोसोआव लाखिथावथाव मोनसे जुदि पिरियड बा मोनसे सम दङबा बे youth टाइमावनो थायो आरो youthनि जोङो बुरैलांगोन खिन्थु जेला जों रिवाइन्ड खालामलांगोन फ्लेशबेक थांगोन होमबा गिबियावनो जोङो youth समावहाय youthआ ओरैबादि नोङो सिरि गाखोनाय सम नङा होमबा नोंनि केरियार होसोनाय सम जायो youth आरो youthआवनो बयनिफ्रायबो बांसिन एनार्जिबो थायो youthनावनो लाइमोन बैसो समावहायनो बयनिफ्रायबो बांसिन बोलोबो थायो नङा होमबा दा बे हिसाबै बे बोलोखौ जुदि जोङो मोजां लामाजों लाङोबा जोंनि केरियाराबो मोजां जाहैयो केरियारा मोजां जाहैयोबा केरियारखौ जोङो मोजां दायोबा समाजाबो गोख्रों जाहैयो आरो बे एनार्जिखौ बे बोलोखौ जुदि जोङो मोजाङै लांनो हायाबा जोंनि समाजाबो गोख्रों जाहैया समाजाबो लोरबां जाहैयो समाजाबो नोरजिया जाहैयो आरो बे हिसाबै जोङो जेरखम जौगानांगौ आवगानांगौ मोनसे हारि हिसाबै मोनसे समाज हिसाबै जों बे गुदियाव सौहैया गासिबो बे नेचारनिनो मोनसे मिथिंगानिनो बियो मोनसे नियम नोङो हिमालय हाजो नङा होमबा हिमालय हाजोनिफ्राय बरफआ ग्लेसियारा गलिनानै जोङो दै जानानै गोलैफैयो नङा होमबा फिसा फिसा निजोरानिफ्राय गोजौ समावहाय दैया बिराद फर्सजों फैयो बोलोजों फैयो बेखौ यां रिभार होनो आरोखि यां रिभार आरो नों जेला यां जाय गासिबो जोंना ओरैहाय ओरै सोरमांगा बे गासिबो यां रिभारा सब समय फर्सजों फैयो सब समय बोलोजों फैयो आरोखि ओमफ्राय जेला लासै गावो गाहायाव फैबाय ब्रह्मपुत्रनिफ्राय फैबाय ब्रह्मपुत्रनिफ्राय जेला सागराव थांबाय अशेनाव थांबाय रिभारनिफ्राय अशेनाव थांबाय होमबाथाय दिदोम जाहैबाय आरोखि माने बे बोलोखौ नंखायनो जोङो मोजाङै बाहायनो रोंनांगौ दा गिबियावनो आङो आरो दिनै जोंहा 2025 आव सारा इन्डियायावनो बयनिफ्रायबो बरहा अनजिमासिन सारा भारतआवनो जोंना लाइमोननि अनजिमाया बांसिन जाहैसिगोन आरोखि नंखायनो यां इन्डिया होनो नङा होमबा आरो गोदोनि फिलसफार्सआ मा होनदोंमोन चाइल्ड इज द फादार अफ मैन माने सासे गथ'आनो चाइल्ड इज द फादार अफ मैन माने सासे गथ'आनो सासे बिफानि फादारसो आरोखि खिन्थु उल्टानै सानना नायलाय चाइल्ड इज द फादार अफ मैन होनोमोन मानो थाखाय टुडेस youth are tomorrow's future नङा होमबा दिनैनि youthआ गाबोननि जोंनि फिउचार जोंनि समाज दा बेसोरनो दैदेनलांगोन दा बे हिसाबै बड'फाया जों जेला नोंसोरबादि सममोन बड'फानि जेरावबो बड'फाया जेला फैगोन होनबाथाय अखायानो जाथों सान्दुङानो जाथों जोङो बड'फानि लेक्चारखौ खोनासंनो थाखाय थाङोमोन आरोखि दा मोनसे लेक्चाराव बड'फाया बेखौनो होनदों जे मानसिया खननै जोनोम मोनो खनसेया जाहैबाय जोङो बिमानिफ्राय जोनोम मोनो खिन्थु बे बिमानिफ्राय जोनोम मोननाया आसल जोनोम नङा नेक्स्टआ जाहैबाय जेला जोङो देरनानै बुजिगोन जेला जोंनि खर'आव मोनसे बुजिनाय सफैगोन आरोखि जे जोङो मा जागोन जोङो मोनसे थांखि लागोन आरो मोनसे एम इन लाइफखौ जेला जोङो बुजिगोन बे एम इन लाइफखौ जेला जों बुजिनानै जेला जोङो होमबासो जोङो बेगर फोनाय जागोन आरोखि होमबासो जेला जोङो बे एम अफ लाइफनि जेला जों बेगरखौ फोगोन जोंनि जिबनाव जोंनि संसार जानायाव होमबासो जोंनि ट्रु आसल जोनोमखौ जोङो होमबासो मोनबाय होननानै साननानै लानांगौ आरोखि दा बेखौनो आङो
लाइमोनफोरनो बे आं जे सोलोंदों बेखौनो आङो बेखौ बुंथिफिनबाय।